कैसे आते हैं, हमारे बीच में विश्वास कैसे आते हैं, हम कैसे विश्वास कर सकते हैं, इसके बारे में हम सीखेंगे। प्रेज़ द लॉर्ड। रोमियो 10 ayat 17 बिनि सोमोन्दै जों एसे फरायगोन। इसोरा आंनो बे बाथ्राखौ गोसोखांहोदों, ओंखायनो बेखौ फरायहरनोसै। बिनिखायनो फोथायनाया खोनानायनिफ्राय, नाथाय खोथानाया ख्रिस्ट'नि बाथ्राजों। प्रेज़ द लॉर्ड। बाय बुंबाय बिनिखायनो फोथायनाया खोनानायनिफ्राय, नाथाय खोनानाया ख्रिस्ट'नि बाथ्राजों नंगौ। विश्वास कैसे आते हैं? इसलिए कहते हैं बाइबल में विश्वास सुनने से आता है। जब सुनेगा हम विश्वास करेगा, है कि नहीं? आप लोगों को कोई बता दिया है ना इस सेंटर के बारे में? पता है? पहले पता नहीं, कैसे आया इस जगह में? हाँ? यीशु ने बोला। किसी ने बोला था? परमेश्वर ने लाया है आप लोगों को, विश्वास करिए, परमेश्वर ने लाया हुआ है। इसलिए आप लोगों की चिंतित, आप लोगों की समस्या प्रभु जानता है। विश्वास करने से आपका समस्या, आप लोगों की समस्या दूर करेगा प्रभु यीशु मसीह। प्रेज़ द लॉर्ड। इसलिए कहते हैं, क्या कहते हैं? विश्वास सुनने से आता है और बताना प्रभु यीशु मसीह के बातों से। प्रेज़ द लॉर्ड। खोनानाया गैयाब्ला जों माबोरै फोथायनो? खोनानायजोंसो जों फोथायनो हायो आरो बुंथिनायजोंसो जोङो दिनै बेखौ मोननो हायो होनना बुंदों। बाथ्राया जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राजों होनना बुंदों। प्रेज़ द लॉर्ड। बिनिखायनो जोंखौ बोसोना बुंदों जोङो एसे गोजौआव फरायलांनि 14 फरायनि। बाय बुंदों आन्थाय बिसोरहा फोथायनाय गैयाब्ला बेखौ माबोरै लेंनो? किंतु उन लोगों के विश्वास नहीं तो कैसे उन लोगों को बुलाया जाएगा? नहीं सकेगा। और उन्हें खबर को न सुनेगा तो कैसे विश्वास करेगा? खोनायाब्ला माबोरै फोथायनो? खोन्थाग्रा नांथारगोन खोनानो थाखाय, आरो खोनानो थाखाय खोन्थाग्रा नांथारगोन, अब्लासो खोनानानै फोथायनो हागोन। प्रेज़ द लॉर्ड। जोंहा सासे आं बियादै लोंसै, माबा नामलाय? नामा मामोनलाय? देलाय बसुमतारी। बियो बिराद सैनांदोंमोन जाहैबाय, सैनांदोंमोन। ओमफ्राय बियो बिराद डाक्टारनाव थांबाय, बिराद डाक्टारनाव थाङै थाङै ट्रिटमेन्ट लाबाय। टेस्ट खालामासो खालामो बेमारखौ मोना, टेस्ट खालामासो खालामो बेमारखौ मोना, खालि गेसल' मोनो। गेसनि बिजि लायो, केपसुल जायो, बेमारा बारा बारा जाबाय। ओमफ्राय बियो बोरैबा इउटुबाव नुदोंनो, सेन्टारनि इउटुब मबाइल नाम्बार दंफायोमोन। मबाइल नाम्बाराव फन बुबाय, फना जाया। जानो हागौ बै फन नाम्बारा सिगांनिमोन खोमा, दाथ' गोदान जाबाय, बिदि जाबाय नङा होमबा? आरो बिथाङा सुबुरमगराव फैबाय, 7 दिन 5 दिन जाबाय। इसोरा बिथांखौ दा आरामाव दोनगासिनो दङ। प्रेज़ द लॉर्ड। अभी ऐसा समय आया हुआ है, इंटरनेट का समय, यूट्यूब में भी मिल सकते हैं परमेश्वर की बातों को सीखने के लिए, परमेश्वर से प्रार्थना करने के लिए यूट्यूब में भी मिलते हैं प्रार्थना लेने के लिए। तो क्या होगा? संगाई हो जाएगा। इसलिए हम बताना और सुनना दोनों भी चाहिए। बेनिखायनो जोंनो मा नांगौ? खोन्थाग्रा आरो खोनाग्रा मोननैखौबो नांगौ। थुनहरग्राबो नांगौ। थुनहरग्रा गैयाब्ला माबोरै थांनो? थुनहरग्रा गैयाब्ला माबोरै थांनो होनना बुंदों। आरो खोन्थाबायग्रा गैयाब्ला बिसोर माबोरै खोनानो? बताना वाला लोग नहीं तो कैसे सुन लेगा? ऐसे कहते हैं।
और बेचने वाला नहीं होता तो कैसे जाएगा, वो भी ऐसा लिखा हुआ है। थोनर जायाब्ला बिसोर माब्रै थांदों, माब्रै खोन्थाहैनो होनना बुंदों। बेनिखायनो जोंनो मोननैखौबो नांगौ, थोनहरग्राबो नांगौ, खोन्थाग्राबो नांगौ, खोनासंग्राबो नांगौ। अब्लाबा इसोरा गेदेर खामानि मावनांगौ। प्रेज द लर्ड। जोङो फरायबावनि, जोंखौ बोसोना बुंबाय, जोंखौ बोसोना बुंबाय। मा बुंदों? जोंखौ बोसोना मा बुंदों? जोङो मार्कुसनि 16नि 15 जेब्ला जों फरायो, बाहाय बुंदों नोंसोरो गासै संसाराव थांनानै बयबो सोरजिजानाय सुबुंफोरनो गाहाम बाथ्राखौ फोसावदो होनना बुंदों। फोसावदो। बाइबल में ऐसा लिखा हुआ है, मार्क 16:15 में, तुम लोगों ने सभी मनुष्य जाति के लिए जाओ और प्रभु यीशु मसीह के बारे में बता दो। ऐसा कहते हैं। प्रभु यीशु मसीह के बारे में हम फैलाना चाहिए, बताना चाहिए, तो मनुष्य जाति सब सुन लेगा, मालूम हो जाएगा, विश्वास करेगा। जो विश्वास करेगा और विश्वास करने के बाद वो क्या करेगा? प्रभु यीशु मसीह को ग्रहण करेगा। ग्रहण करने के बाद वो कैसा होगा? यीशु के बारे में जानने के बाद नया नया बातों करेगा। प्रभु यीशु मसीह गाइड करेगा, अगुवाई करेगा हम लोगों को। प्रेज द लॉर्ड। इसलिए कहते हैं तुम लोग ने जाओ, जिसको मिला है उसको लेकर जाओ और बता दो, ताकि मनुष्य लोग सभी उद्धार मिल सके, मनुष्य लोग सभी स्वर्ग राज्य के लिए प्रवेश करने के लिए तैयार हो सके। इसके बारे में हम बताना उचित है और ये बताना हमारा सभी क्रिस्चियन लोगों का कर्तव्य है। प्रेज द लॉर्ड। जों बयबो क्रिस्टियानफोरनि थाखाय बेखौ खोन्थानाया दरकार होनना बुंदों। जों जेखौ मिथिबाय, जेखौ खोनाबाय, जेखौ नुबाय, बेखौ जोङो दिनै खोन्थानो नांगोन, मिथिहोनो नांगोन। अब्लासो खोनाग्राफ्रा फोथायनो हागोन। प्रेज द लर्ड। खोनानो हागोन। जेब्ला इसोरा जेसायाखौ लेंदों, मानो लेंदों? बियो मानसि जातिखौ बोखांफिननो थाखाय बियो लेंदों। जों फरायनि जेसाया बिजाबनि 61 आयदा 1 फोरखौ जों फरायनि। फोरबो इसोरनि जिउआ आंनि सायाव दङ। फोरबोआ आंखौ अभिषेक खालामबाय, गुरै मन गोनांफोरनो गाहाम खबर फोसावनो, गेब्लेनाय गोसोफोरखौ गोजोन होनो, बन्दी जानायफोरनो गहोजागोननि बाथ्रा आरो खोमसि हाजराव जोबजानायफोरनो स्राङाव हगारफिननायनि खोथा रायथिनो। प्रेज द लर्ड। अब्ला नायदो दिनैहाय प्रभु जिसुआ फैया सायावनो जेसायाखौ इसोरा माबायदि बियो लिंदों, माबोरै लिंदों? मा होनदों? फोरबो इसोरनि जिउआ आंनि सायाव दङ होनना बुंदों। जैसे नाम की एक नबी व्यक्ति थे, उसने कहा था, क्या कहा था? प्रभु का आत्मा मुझ पर है, प्रभु का आत्मा मुझ पर है। प्रभु मुझे या मुझको अभिषेक किया है। मैं प्रभु परमेश्वर से अभिषेक मिला हुआ है, इसे कहते हैं जैसे नबी। प्रेज द लॉर्ड। क्यों अभिषेक किया? जो नम्रता मौन वाले हैं, नम्रता मौन वाले हैं, उन लोगों के लिए सुसमाचार खबर देने के लिए, सुसमाचार बताने के लिए अभिषेक किया गया है। और जिसका मन टूटे हुए मौन है, ऋण है, उनको शांति देने के लिए मुझे अभिषेक किया गया है, इसे कहते हैं। और कहते हैं जो जेल में बंदी से बंधा हुआ रखा हुआ है, उन लोगों को उद्धार करने के लिए, बंधन से रक्षा करने के लिए उन लोगों को बताने के भी
अभिषेक किया गया है। प्रेज़ द लॉर्ड। दिनै जेलाव जोबजानाय खोमसियाव थानाय सुबुं जो लाइक अंडर में रहने वाले व्यक्ति हैं उन लोगों को प्रकाश में आने के लिए बातचीत करने के लिए बता देने के लिए अभिषेक किया गया है। इसे कहते हैं, कौन कहते हैं? जैसे नबी कहते हैं। प्रेज़ द लॉर्ड। जैसे नबी को जैसे कहते हैं हमको भी प्रभु यीशु मसीह कहते हैं। प्रभु यीशु मसीह कहते हैं तुम लोगों ने जाओ सुसमाचार करो, जो लोग विश्वास करेगा वो अनंत जीवन मिल जाएगा। ऐसे कहते हैं। प्रेज़ द लॉर्ड। किंतु जाने से पहले सुसमाचार करने के जाने से पहले हम क्या करना है, हम कैसा होना है, इसके बारे में बाइबल में लिखा हुआ है। जेसायाया जेब्ला इसोरजों लिंजानायनि सिगां अभिषेक खालामनायनि सिगां बियो सासे ओरैबायदि मानसिमोन हयथ' बिनि खुगायाबो मोजां नङामोन, सोलोयोमोन, रायोमोन, सोरखौबा ना रायोमोन। बिनिखायनो बे जेसायाखौबो मा खालामदोंमोननो इसोरा अरखि रोहो लाबोनानै बिनि सालायावहाय सारिजों खेबखांनानै दोनफैदों, सावख'फैदों। जेब्ला सावख' जादों बिनि गाज्रि रायनाय, गाज्रि अयबास बुंनाय गासैबो बियो साफा जोबजोबदों होनना अर्थात बिनि पाप मावनाय मानिया खोमोर जाजोबदों होननानै सावख' जादों। प्रेज़ द लॉर्ड। अब्ला बेखौ नायोब्ला जोङो दिनै थांनायनि सिगां, प्रसाराव थांनायनि सिगां, खोन्थाहैनाय गोरा जानायनि सिगां जों गावखौ प्रिपेयार खालामनांगोन। हम अपने को स्वीकार करना है किस प्रकार हम चलते हैं, किस प्रकार हम प्रणाम करते हैं, सेवाएं करते हैं, इसके बारे में हम सोचना जरूरी है। जों गावखौ दांग्रोमनांगोन। हाबाव दं नामा? हाबाव दङब्ला जोंहा दिनै अरखिजों सावनांगौनि खोथा गैया। किन्तु जेसायाखौ अरखिजों सावनानै बिनि खुगायाव दोननानै बिनि पापखौ सावख'दों होनना बुंदों ना, सावख'दों। जोङो फरायनि जेसायानि 6:7 बायदि बाथ्रा बुंदों ना। आरो बियो आंनि खुगायाव बे हांगारखौ फोनांनानै होनबाय, नाय बियो नोंनि गुस्थियाव दोनबाय, बिनिखायनो नोंहा अपराध गैलिया आरो नोंनि पाप खेमा जाबाय होनना बुंदों। पापा खेमा जाबायनो। नङाब्ला बिनि सिगां जेसायाबो मानसि जानायखाय बिराद पाप खामानि मावदों। खुगाजों, सालाय गुथिजों सोरखौबा रायनाय, सोरखौबा सोंखारिनाय ना, सोरखौबा सावैनाय हयथ' बिहा बेबायदि दंमोन। ओंखायनो बिनि खुगानि पाप बेखौ बियो मा खालामदों? सावख'फैदों, अरखिजों सावख'दों। प्रेज़ द लॉर्ड। अरखिजों सावख'दों। अब्ला जों मोनदांनो हायो। मानो मोनदांनो हायो? इसोरानि अर बेखौ जों मोनदांनो हायो। इसलिए हम इसको समझने के लिए अवश्य जरूर होगा परमेश्वर आप है। परमेश्वर आप। इसीलिए कोई व्यक्ति मोमबत्ती जलाकर प्रणाम करते हैं। प्रेज़ द लॉर्ड। क्योंकि परमेश्वर आप जैसा है। बाइबल में ऐसा लिखा हुआ है। फरायनो के लिए कोशिश होगा। जोङो इसोरनि अरजों गिबि सावख'दों जेसायाखौहाय। जोंखौबो बियो गावनि पवित्र आत्माजों बि सावख'गोन। जायहा फोथायगोन बेखौ बि सावख'गोन। जो विश्वास करेगा उनके लिए भी प्रभु यीशु मसीह ने अपनी पवित्र आत्मा के द्वारा जला देगा और पापों से क्षमा मिल जाएगी, उद्धार मिलेगा पापों से। प्रेज़ द लॉर्ड। इसलिए बाइबल ऐसा लिखा हुआ है। जोङो नायनि माथाइनि मती 3 अध्याय 11 पद बाय बुंदों इसोरा आंनो नोंसोरखौ गोसो सोलायनायनि थाखाय दैजों बाप्तिस्मा होयो, नाथाय आंनि उनाव फैगोना आंनिख्रुइ बोलोगोरासिन, आङो बिनि फैदाखौनो दांनो समाया, बियो नोंसोरखौ गोथार जिउ आरो अरजों बाप्तिस्मा होगोन। मा बुंखो? गोथार जिउ आरो अरजों
बाबथिस्मा होगोन अब्ला बे इसोरा अर बेखौ जों दिनै मिथिबाय स्रायैनो प्राइज द लर्ड इसोरानि अर बेखौ जों मिथिबाय बिनिखायनो बिनि अर बे अरखौ जों लानो नांगौ बिनि अरखौ जों लानो नांगौ गोदोनि समाव मन्दिरावहाय मा खालामनाय जायोमोननो बिन्दो बानायनानै अर सावनानै दोनबाय थानाय जायोमोन नामा प्राइज द लर्ड गोदोनि समाव बिन्दोआव अर लगायनानै दोनबाय थायोमोन जेराव अरा जोंबाय थाथों खिन्थु दाथ' मन्दिराव ना अर लगायनानै दोननायथ' नुवा जोंथ' बेवहाय अर सावाखै सावदों नामा सावाखै नङा होमबा बेबोथ' मोनसे बिन्दो बेबो बिन्दो बाहाय अर सावनानै दोननो नांगौमोन खिन्थु जों मानो सावाखै खारना जाहैबाय मा जोंनि जिबनाव इसोरनि अरा दंखायो जायहा फोथायनायजों बाप्तिस्मा लाबाय बे व्यक्तिनाव इसोरनि अरा दङ जिसुनि अरा दङ प्राइज द लर्ड मानो होनना बुंब्ला जेब्ला जोङो बे इसोरखौ नाजावदों बाप्तिस्मा होजादों अब्लानो दैजों बाप्तिस्मा लाखांनायनि उनाव जिसु ख्रिस्ट'आ गोथार जिउ आरो अरजों जोंखौ बाप्तिस्मा होबाय प्राइज द लर्ड होमब्ला बे अरा जोंनि अन्तराव दङ जब हम विश्वास करके प्रभु यीशु मसीह को ग्रहण किया बपतिस्मा ले लिया तो उस समय प्रभु यीशु का पवित्र आत्मा और आग दोनों हमारे अंतर में दे दिया और हम पवित्र और आग को मिल गया प्रेज द लर्ड बेखौ जों मोननो हाबाय बिनिखायनो जोङो दिनैहाय बे अरखौ खोमोनानै लानो नाङा खिन्थु जों माब्ला गोमोरहोजागोन माब्ला गोमोरलांगोन बे अरालाय जेब्ला जोंनि फास्टिं थानाया खमजोर जालांगोन जेब्ला जोंनि प्रार्थनाया खमजोर जालांगोन अब्ला बे अरा गोमोरलांनो लासैनो बारा गोबाव नाङा जब हम फास्टिंग में बैठना कम हो जाएगा प्रार्थना करना कम हो जाएगा बाइबल पढ़ना कम हो जाएगा तो हमारे आग क्या होगा बुझने लगेगा बुझ जाएगा जला नहीं रहेगा इसलिए हम और समय और दिन इस आग को जलाने के लिए हम जरूरी है और ये हमारा कर्तव्य है प्राइज द लॉर्ड ये हमारा कर्तव्य है बे अरखौ जों दिनै लाथारनांगोन बे अरा थायोब्लासो जों बे खामानिखौ मावनो हागोन मानोना दिनै जिसु ख्रिस्ट'आ जोंनि पापखौ अरजों सावख'खाबाय अर्थात जिसु ख्रिस्ट'आ अरजों जोंखौ सावख'बाय माने बियो जोंनि पापखौ गावनि कालभारि क्रुसावहाय बियो गासैखौबो बाननानै लाखाबाय बिदि बाननानै लानाय फसरनाय थैजोंनो जोङो दिनै खोमोरजाखाबाय प्राइज द लर्ड खोमोरजाखाबाय जों मोनसे सासे मानसि जिउखौ गोसोखांनि जों बयबो खोनाखाबाय मिथिखाबाय खिन्थु जायफ्रा खोनायाखै दिनै खोनासंदो मिथिखानायफ्रा खोनासंबादो गोसोआव लाबोफिनदो प्राइज द लर्ड आङो खोन्थाबाय थायो साधु सुन्दर सिंहनि बाथ्रा ना साधु सुन्दर सिंहआ जेब्लानाखि इसोरखौ नागिरदों बे समावहाय माबायदि घटना जायामों जिस समय साधु सुंदर सिंह परमेश्वर को ढूंढ रहा था उस समय क्या घटना हुआ इसके बारे में मैं और समय बताते हैं आज भी थोड़ा संक्षिप्त में बताने के लिए कोशिश करूंगा जब सुंदर ने स्टूडेंट लाइफ में पढ़ता रहा था उस समय फादर ने सुंदर के लिए बाइबल दे दिया था किंतु साधु सुंदर बाइबल लेकर घर में ले जाते थे किंतु पढ़ता नहीं किंतु एक बार सुंदर ने बाइबल को जला दिया जलने को देखकर पिता से कहने लगा ए सुंदर तू क्या काम किया ये परमेश्वर का बात है इस दुष्ट को क्यों जला दिया अबाक हो गया सुंदर ने
कहने लगा, अरे बाइबल में भी परमेश्वर का बात और हमारा शास्त्र में भी परमेश्वर का बात, तो सत्य परमेश्वर कौन है? घबराने लगा। और क्या हुआ? ढूंढने के लिए कोशिश करने लगा। कैसे ढूंढेगा? एक दिन क्या करने लगा? सुंदर ने सानसेखालि बियो मा खालामलांबाय? हर खोमसियाव दर फांथेनानै बियो आरज खालामबाय। बिनि प्लाना मा? जाय इसोरखौ बासायगोन बेखौसो खुलुमगोन। ना सुंदर ने ऐसे सोचने लगा, जो कोई मुझे रक्षा करेगा मैं उन्हीं को परमेश्वर स्वीकार करेगा, जो रक्षा नहीं करेगा मेरे लिए परमेश्वर नहीं। इससे सोचकर प्रार्थना किया, अब अपना धर्म के बारे में प्रार्थना किया। उनका धर्म क्या था? सिख धर्म। सुंदर का ओरिजिनल धर्म सिख धर्म था। सिख धर्म होने के लिए वो गुरु नानक को बुला कर प्रार्थना किया, किंतु उत्तर नहीं मिला। रात को 3:30 बज गया। सुबह होने से ज़्यादा दिन नहीं, ज़्यादा समय नहीं। 5 बजे निकट, घर से निकट ट्रेन लाइन है, इस ट्रेन में जाकर वो मर जाएगा। ये सुंदर का उद्देश्य। किंतु जब 3:30 बजे बाद गुरु नानक को छोड़ दिया, प्रभु यीशु मसीह को बुलाने लगा, हे प्रभु यीशु मसीह, अगर तू सत्य परमेश्वर है मुझे रक्षा करो, नहीं तो मैं ट्रेन में जाकर मर जाएगा। तो ऐसे प्रार्थना किया। अकस्मात रूम क्या हुआ? चमकने लगा। अकस्मात चमकने लगा। चमत्कार प्रभु यीशु मसीह ने क्रूस पर चढ़ाकर कहने लगा, हे सुंदर तुम क्यों मुझको ऐसे किया? मैं सत्य परमेश्वर आज तेरे लिए क्रूस पर मैं चढ़ाता हूँ, तेरे पाप सभी क्षमा हो जाएगा, मुझ पर विश्वास रखो। कहने लगा, देखने लगा। आंखों से देखने के बाद जब सुबह हुआ, पिताजी को बताने लगा, मैं परमेश्वर को देख मिला, यीशु मसीह को मैं देख मिला, ऐसे कहने लगा। बियो नुबाय, दर्शन जाबाय जिसुआ सादु सुंदरजोंहाय। जेब्ला बियो हरावहाय प्रार्थना खालामदों 3:30 बजेसिम गावनि गुरु नानकखौ गाबज्रिदों, किन्तु उत्तर मोनाखिसै। किन्तु दसे समावनो 5 बाजियावहाय ट्रेना फैयो, बेवहाय गारसोमनानै थैगोन, बिनि थांखिया बे। किन्तु जै गाबनाय लोगो 5ता जास्लाबाखिसै। बियो उखुमनिफ्राय दानस्रां हरबाय, नुजाबाय, क्रुसाव आलायनायखौ दिन्थिबाय। आंनि थाखाय आलायजानानै दङ पापाव, नोंनि थाखाय आलायजानानै दङ, नोङो दिनैनिफ्राय उदां जाबाय, नों आंखौ फोथायदो आरो नोङो आंनि खामानिखौ मावदो, बिदि बियो खोन्थाबाय। प्राइज द लर्ड। आरो खोन्थाजानानै बियो सोरांनाय लोगो बिफानो खोन्थाबाय। बियो बिफाया सानबाय फाग्ला जाबाय ना, किन्तु बियो जिसु ख्रीष्टखौ नुनानै बाप्तिस्मा लाबाय आरो इसोर बेखौ बहा थिनहरदों? थिग बोराव थिनहरदों। प्राइज द लर्ड। परमेश्वर ने बातपिया लेने के बाद सुंदर को कहा भेज दिया? ठीक पद में प्रसार करने के लिए भेज दिया, और ठीक पद में ही वो गायब हो गया। प्राइज द लॉर्ड। आजकल साधु सुंदर की किताब भी मिल सकते हैं, और मोबाइल में सर्च करके देखने के लिए हम अभी दिख मिलते हैं। साधु सुंदर का कहानी, इसके बारे में हम मिल सकते हैं मोबाइल में भी। प्राइज द लॉर्ड। अब्ला नायदो इसोरा माबायदि लेङो आरो माबायदि बियो गावखौ प्रसार खालामनो थाखाय खामानियाव बाहायो ना। दिनैबो जोङो दिनैहाय जि बाथ्राखौ जों मिथिबोबाय दाख्लिनिफ्राय दिनैसिमाव, इसोरा जोंनो जे खोन्थाबाय, इसोरा जोंनो जे बोरखौ लाबोबाय, बे बोरखौ लानानै जों ओरैनो थाहैनो नाङा। बे बोरखौ लानानै जोङो खोन्थाहैनांगोन, साखि हैनांगोन, मानसिफोरनो मिथिहोनांगोन, आरो मानसिफ्रा खोनागोन, फोथायगोन आरो फैगोन, जिसुखौ ग्रहण खालामगोन। प्राइज द लर्ड। बेनिखायनो जोंनि खामानिया मा? खोन्थानांगौ। नोंल' मोननानै सिरि दाब्ले थाब्ला जाया, नोंल' बासायजानानै दबले थाब्ला जाया, नों बासायजानायजों लोगोसे गुबुनाबो बासायजानो नांगौ। प्राइज द लर्ड। बेनिखायनो जोङो दिनैहाय जिसु ख्रीष्टआ दे जोंनि पापनि लागाय कालभारि क्रुसाव बियो आलायजानानै
जिउ बावसोमलांबाय ना जिउ बावसोमलांबाय जों बेखौ दिनै गोसोखांनो गोनां इसलिए हम परमेश्वर प्रभु यीशु मसीह हमारे पापों के लिए क्रूस पर चढ़ाकर अपने जीवन का नौसा पर किया इस नौसा पर को हम अभी याद करेंगे स्मरण करेंगे ताकि हम प्रभु यीशु मसीह का लहू और प्रभु यीशु मसीह का शरीर हम खाएंगे और पिएंगे प्रेज़ द लॉर्ड हम सभी खाने से पहले क्या करना चाहिए अपने आप को परीक्षा कर लेना चाहिए अपने आप को परीक्षा कर लेना चाहिए जोङो दिनै बेखौ जानायनि सिगां गावखौ दांग्रोमनो नांगौ नंगौना दांग्रोमनांगौ जोङो माबे अबस्थायाव दङ अब्ला जोङो फै गावखौ दांग्रोमगोन दिनै दांग्रोमनायनि उनाव बिनि बोसोन बादि बिनि गोथार मोदोम गोथार थैखौ जों ग्रहण खालामनायनि फोरबो हामबायगोन बे समाव जों बयबो गसंगोन